Happy New Year लोगोफोर गोजाम बोसोरखौ बारहोनायनि नै दाउ बयलार हांनानै जानोसै ओमफ्राय गोदान बोसोरखौ बरायनोसै दाउ हांनाय गोजाम बोसोरखौ बिदाय होनायनि दाउ हांबाय नै हाय लोगोफोर खुलुमबाय आंनि बे गोदान भिडिअ आरो नोंथांमोनखौ फिन खेबसे बरायफिनबावनाय थाबाय दायो नै नोंथांमोना नायलांबाय थादो गोजाम बोसोरखौ बिदाय होनायनि बयलार हांनानै जानो नागिरदों ओमफ्राय मोननैसो बमा गावनानै गोदान बोसोरखौ बरायनो सानबाय अब्ला नोंथांमोना नायलांबाय थादो टेस्टी मेरा ये है ये नोंसिनि बमाफोरखौ नायनोसै दे बाहाथो लाबोदो मेरा फटाका ये है लो ये देखो ये क्या फटाका है हाँ क्या है इस पर पूरा है तुझे है लोग है खानी asmu mama itu Rama mama nak lah boy Loli mana kerja tu boy jini puma kau nak bayar mati bumi lah plastik gila Furkan di bawah baru ini ya tua kula mukha ada iban ha kula sebetulnya thala bu mau malah baru tazagan horni negasin denge माथो हांनायनि खात्रा अस्त्र बेखौबो सायजोबनांगोन खेबग्रा दङ लायदों र' मोननाय मा अस्त्र लिरखो जाबायमोन जानायालाय मोननैसोआ वाव जाजेनबाय दे नैबे आंनि नै या आंनि आरो जाबाय थादों नै बिदि नैथि आरो बै थिदिलसे दोङो ses menda nailai bidi khama baba ei bidi khama nungbu bidor hangdo mau nang moजां लै बियो थानांबाय गायथिनाय गायथिं iya बिदमा ग्रोब मोनलांबाय थायो मिथिबाय एकदम बाहादुर जादों अर होना होबा सासेयाव माबानानै सिङाव जायो जाबायलै जायबायदि खालामनो हर दायो लास्ट दङहा जाग्रायालाय सिङाव थैयानो थायो होमबाबो जायो ने 12 AM जानायखौनो नेबा मोनलानो गथ'फ्रा आमुनि नांजोब्बाय ओमफ्राय बमा गावनो नेगासिनो बमा गावनो नेनानै दासो 11ता जानानै बिसोर आमुनि नांलांबाय गथ'फ्रा मबाइलाव बिजि फाइनाली नेनो 11:58 जाहांबाय अखाफोराबो नाहरबाय थादों नै अखाफोरा 59 12 AM जाबाय नै वाव दे आरो मोनसे होलायदो हेपि निउ इयार जेबो जाया बियो
दाउ हांनाय जानायखौ आङो भिडिअ खालामनो बावगारबाय ओमफ्राय नै जों जाखांबाय दायो जोब्बाय गथ'फोराबो नै गावगासिनो दङ थेंक इउ स' माच अब्ला जायफ्रा आंनि भिडिअखौ जागायजेननायनिफ्राय जोबजासिम नायबाय नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन